दा नोंथांमोना नुबाय बिथांमोना नै बेबायदि बर' हारिनि गाननाय जोमनायजों दख'नाजों नै बेबायदि माने फुल इउनिफर्मै विथ डिसिप्लिन बिथांमोना मावनोहाय सिगांदों गासिबो गोराखा नोंथांमोना नायनो हागोन दा खुलुमबाय लोगोफोर दिनै आं गोबावनि उनाव नैबे भिडिअखौ लाबोदों बेयो मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां स्पेशली जोंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि निसिमा हालामाव बेबायदिनो भुटान सेराव माने भुटान साखाथिनि मोनसे नैबे एरियायाव मालिबिथा होननाय जायगायाव जोंहा गोसो गुदुं आइजोफोरा दिनै सिगां बोनानैहाय मोनसे हानजा जादों बेनो जाहैबाय बिथांमोना हाबा हुखाफोरावहाय बेबायदिनो हास्लाबि खामानिफोरखौ जेन मावनानै होनो हायो एबा खामानिफोरा स्मुथै एबा आलासिफोरा जेन मोजाङै मोनजालाङो बे थांखिखौ लानानै बिथांजो मोना सिगांबोबाय दा नोंथांमोना नुबाय आंनि उनावहाय बिथांमोननि ग्रुपआनो जादों हाजो खर' केटारिं ग्रुप होननानै बुंदों नैबे आइजो बिथांमोनानो नैबे जोंनि मालिबिथा एरियानि गासैबो गोराखा नोंथांमोना नायनो हागोन दा बिथांमोना माने गोसो गुदुङै एक्टिभलि मावनानै बिथांमोना नोंथांमोननि हाबाफोराव नोंथांमोनखौ हेफाजाब होनो हागोन दा नोंथांमोना जायनो नांगौ नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुबाय थानाय कन्टेक्ट नाम्बारावहाय जगाजग खालामब्लानो नोंथांमोना बिथांमोनखौहाय मोननो हागोन बिथांमोननि ग्रुपआनो जादों हाजो खर' केटारिं ग्रुप होननानै बुंदों दा जाय नोंथांमोननो नांगौ नोंथांमोना जगाजग खालामनो हागोन आरो दा नैबे आब'मोनानो नैबे आब'आ जाहैबाय सेक्रेटारिनो बेनिफ्राय नोंथांमोना माबायदि थांखि लानानै बेखौ दानानै लाखो गिबियावनो नोंथांनि चेनेल नोंथां आरो नोंथांनि चेनेलखौ हामबाय होग्रोनाय जाबाय जोंनि थांखिया जाहैबाय बे ग्रुपखौ दानायनि थांखियानो जाहैबाय जों आइजोफोरा जोंहा जेबो खामानि गैया दायो बेनिखायनो न'खरखौ खुंलांनो थाखाय एसे जों हेफाजाब मोनगोन नामा बेनि थाखाय आरोबाव जोंनि गामि एरियाफ्रावहाय हाबा हुखा जायोब्ला जों खामानि मावलायनायखौ नुवा बेनिखायनो हाबानि न'खराबो जाहाथे जोंनि गेजेरजों हेफाजाब जायो बिनि थाखायहाय दानाय जादों दा नोंथांमोना साबेसे आइजोफोर ज' जाखो नोंथांमोननि ग्रुपआव जोंनि बे ग्रुपआवहाय 30 जन आइजोफोरजों ज' जानाय 30 जन ने 30 जन औ ओमफ्राय नोंथांमोना मा हिसाबै लागोन नोंथांमोना खुदहैगोन ओरैनोथ' जों दा अपेनिं जोंहा दासो अपेनिं खालामगोन हिसाबैहाय जोङो जास्ट ओरैनो खुदनाय बेखौल' लागोन खुदनायल' औ बा खरसाखौहाय माबायदि थांखि ला खरसखौ जों हाबाखौ नायनानै खामानिखौ नायनानैहाय रायलायनायनि गेजेरजों मिलायगोन आरो नोंथांमोना खालि खुदनायल' खामानिया ने ओमफ्राय बेसे गोजानसिमाव नोंथांमोना थांनो हागोन ओरैनोथ' थांनाया गोजानब्लाबो जों थांनो हागोन जोंनि सुबिदाखौ लानानैहाय खरसा मिलायोब्लानो गारि भाराजों लानानैफोरब्लाबो थांनो हायो दा नोंथांमोना नुबाय बिथांमोना नै बेबायदि बर' हारिनि गाननाय जोमनायजों दख'नाजों नै बेबायदि माने फुल इउनिफर्मै विथ डिसिप्लिन बिथांमोना मावनोहाय सिगांदों दा नोंथांमोननि जिखुनु पार्टि एबा प्रग्राम हाबा हुखा बार्थडे पार्टि बायदि जिखुनु हाबाफारियावनो बिथांमोना माने जुदि ओंखाम जाहोनाय पार्टि एबा खुरनायनि पार्टि एबा साहा लुनायनि पार्टिनि बेवहाय बिथांमोना गासैयावबो मावनानै होजोबगोन आरो